जों आरो गोबां बर' दङैमान अजा गोबां आसो दङैमान थानाय जरारगो आगि जों आसायखौ बाङैमान जरा जों आसायखौ बेबा जों हिस्ट्रि चेरिखौ जों सायमोन जों सालसा रिगना काना बागै चबा मा खालायका आकंनो र पगिता थांदि रिगना काना बागै चबा मा खालायका जे रिगना जिनि दफानि जिनि कालचार जिनि सिनिमु जों जिनि सिनिमुनो जों जिनि ड्रेसनो काना बागै जों चबा मा खालाय गोबां मा कगजाखा जेला हाबजाका बुथारजाका देसारबे बुजाका गोबां मा चबा खालायका जिनि बर' आबो जिनि ड्रेसनो काना बागै बेबा ताबु जों चबा खालाय मा दङ दुमुं जदि जों खासि आंगा ताबु जों थांजा तायगाय अमाय दिन देसा फिराव फिराय आनो गा फिराय सिगां जों जत थांजाखलै बुगारां लगी मारनाय नर नुगै तखनाबले जिनि खरकसा त्रिपुरानि सीएम डॉक्टर मानिक साहा ब खरकसा कोन बीजेपी नि चीफ मिनिस्टर या ब कोनो स्पेसिफिक कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या ब सारा त्रिपुरानि लोकरं चीफ मिनिस्टर बेबा बताम सा जिनि कबर कग्र जों सानाय जिनि कबर कोनो जों सैनाय रोमान स्क्रिप्ट बाय जों सैनाय नंगा साइदा रोमान स्क्रिप्ट दे कोन दिन मेने नेवा जाबे नाय केर मेने नेवा जाबे ना जिनि कक जिनि छांना नांनाय बेबा दिसे खिने ते कोन बरकसे आउन बगै दुमुं जदि जों खासि हांकाय जों थांजा करि हांकाय जों सालदा चिनि आमान ककनो साना बगैबो जों चबा मा खालायनाय आउन बगै जों थांजा मातन करां मातनाय अकक कुबि कक अकक जेदा जों तिनि खासि हांकाय जों सालदा अबनो जों साला मुक्ति सगय काबैबो जों अबो दिन जों ते फिरगो मांगला आन बगै जरा बार बार फाया जरा वासिन फाया जे जरा जों थांजांगै बस चबा खालायनाय आन बगै जों बेलेग कबाल खाम अ जरा जों बुबागरा मानै दं आन बगै जों सानामोन जों जिनि आमान ककनो जों साना चिनि आमान ककनो जों सिजाने नोंलाय दिसे खेरे साबा नों चिनि कक साया बर' अमाय बर' जों नुगै दङ आउन बगै जों चिना अ हाबा तो चिनि अधिकार करै अ हाबा तो चिनि अधिकार बुद्धिसि नानाय आउन बगै जों थांजा मातन करा मातनाय ताबो चिनि जरा तको बसकं जरा जों चिनि बुबागरा तै आगुनानि